जों दिनै मोसौ थुखैनो नागिरदों थुखैनानै माला गानहोनो नागिरदों मा हादों नागिरदों फान्थाव लाव हादों मैया बेखौनो नागिरबा ओमफ्राय सिनायाखै आं आरो गैखायानो बियो अबावबा जि दं होननानै खिन्थाहरबाय बियो जायो नामाब्रा बुंगोन मोनसेबो नुवानो नों बिल्डिंनिफ्राय नुहुरनाय जायो आं मा नायगोन लोगोफोर बैसागुनि मोसौनो फोथा थुदों नो मालाय मोजाङै फुनब्रा माथो आया हांगारजोंबो फुनासै हमथाना फुनब्रा दलै जाम्बि मानसिखौनो गियोसो मोसौआनो बेलाथि नंखायाबा फानफ्रोलाय फानफ्रोनानै खारनो हायिनि फानफ्रोबो एबार फानफ्रोबाय एबार खारनो हाला बे फानफ्रोबाय खारनो हाला बे फानफ्रोबाय खारनो हाला फानफ्रोबाय गैला खारनो हाला मोसौआनो दल' खोन्थाया नै गियो मानसिखौनो मोसौखौनो एबार बोरमाखौ एरना हैला एसे बिमा मोजांखौनो थुवा आं लानायमोन ना बे मोसौआ र' फाग्लि दलथा दाग्ला थुनांगौमोन मोसौआव खाफाला मोजां जानाय नङालै भिडिअ'आनो खारजालाबाय थानाय खहाय मोनामनायाव मानो फैगोन हालाय बिदि जानायावलाय खालांगोन बायदि खालांगोन बायदि लोगोफोर मोसौआनो मानसिखौ गिना खारो मानसिखौनो सिनायाना बेनि थाखायनो खारजाबाय थायो खुनु बिला मोसौखौनो दोस्लायफेराबा बेनि थाखायनो सिनाया गावसो खुन्थेंसै नै लोगोफोर मोजां मोनबाय नै दालाय बोरमाखौबो थुयो दे बोरमाखौ साथिना गिलाबायबायसो हनै बोरमाया एफा है नुवासै बोरमाखौ माबा गावखौसो नै मोसौ माब्रै नैबाबो माला गानहोदों लोगोफोर बैसागोनि देलायनांगौ माला गानहोदों मालाया जागोनसो बियो
두제는 ทางดูมามี มา ปาในที่ดู โทษเร็วหนู กาดลิจง 아시아고 살아있는 거야? 오늘 이제 안 친하겠네. 오는 거 있래. ไอ้นาลีจงหาเนื้อจีนชาวนายัมันขังไว้เจอไว้แต่ทำอะไรเด้อ 티야. 라브 룸 핑크만 간에 들리다มาก็ไม่ถึง 법의 국민당. ดูน้องมันเออ 싫어나 미블라호. มีปลาเกาหลีเฮ้ยเฮ้ย 맛있지니 เฮ้ย 아 오빈 룸 핑크지 간 먹고 해 아유, 너네 주문 홍합이 롱피나. 이거도 내 집은 터를 신문에 하고 한 번에 못 되나 봐. 이런. บัดบัดไม่ใช่ไฟของมัน 내가 เจอยังเงาอาเซีย 지라이 남부차야. 이거는 와. 밀레 길러스 라이난 너 아마. 이런 게 이렇게 하고. น้ามันจะมันจะมันจะน้ามันจะ 아카시fin 이렇게 लोगो फोर आंनि भिडिअखौ नायलांनायनि थाखाय फाइनालि सावखांबाय मावखांबाय एबार दुगैनानै बाथौ अर होनांगौ फाइनालि दा खामानिया जोबथ'बाय दा जोङो साहा लांफिनसै बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो थाखाय